di Mwswojw jiwa gelau za digilinเลยจ้ะลาพันเท่าจ้าbesar erbaiจ้าbima gaide baidi daจ้าbifa bolot baidiจ้าGood morning everyone. Welcome to back my another vlog video. gaswinisimbw happybwisaguनिसिम गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय गोजोन बैसागुनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय दिनै मोसौनि सान मोसौ थुखैनाय जोंहा मोसौ दामब्राखौ हैयाखै हैजोब्बाय मोसौ माफोरखौ दोनैथ'दों आरोना थुखैथ'वाखै ओमफ्राय आं नोंथांमोनजों दिनैनि बे भिडिअखौ शेयार खालामनो सानदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ फुल वाट्स नायनानै होबानो जाबाय थुदो बिदिब्ला आंजों थांफाबाय थादों आंनि दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअआव मैयानि बाजाराव थांनायाव गानलांदोंमोन आं बे जिखौ ओमफ्राय बेखौ बायना लाबोदोंमोन बेखौ सुहैनोसै आं दिनै बैसागु बोथोराव लायनो माथो मा होनो जि सुहै दोननो हामा ओंखायनो लांनोसै आं दानिया नै जोंहा बिन्दाजों बाबाजों हागासिनो नायाव दे बिन्दा खानाया बोरै जाजोबना दं दिग्लिलिटि थाम्फै ख्रब फैदों आं दानिया बोरमा होनो फैदों फोथारावहाय फै बोरमाफोर दोननो फैदों बिदि जाफै न' खाथियावनो दोननानै दोनबाय आंनि सनाफोरखौ सौराय देनो लांनि आं दानिया नै माला सुगासिनो बेहाय बिनिताजों आइजों दा सुखांजोबाबाथाय आं फैनानै सुफैफिननोसै आरोना दिग्लिलिटि थाम्फै ख्रब लाव फान्थाव माला सुगासिनो लांनि आं आनैमोननियाव सौराय जानो साहाजों दायो जानि मोसौआ बोरमायाबो बेनो जाहैबाय आनैमोननि न'आ सौराय देनो आं दानिया स्टार्ट खालामबाय दाउफोराबो आंजों लोगो जाफानानै अन गुन्दै देना दोनदोंमोन बेसा बेनिखौ खननानै जाफैगासिनो दङ आंजों लोगोसे थाफानानै आंखौ मदद होफैदों खामानियाव ओमफ्राय आं सौरायखौ देना लाखांनानै नै दा आङो माला सुगासिनो दं आरोना बिसोरो सुखांजोबाखैमोन ओमफ्राय आंबो सुनोसै होननानै आं मालाखौ सुफैफाबाय बिसोरखौ बाङाय मदद होबाय आरो आङो दानिया आं खुरैयाव सौराय होनानै गाइखेरनि साहाजों साहा लोंनायखौ स्टार्ट खालामबाय आं सौरायजों गाइखेरनि साहा लोंबाय आरोना आङो जोंहा मोसौ थुखैबाय जोंहा दैमायाव लाङासै फख्रियावबो लाङासै न'नि पाइपजोंनो मोसौखौ थुखैबाय जोंहा बाबाया थुखैगासिनो दङ दानिया जोंहा मोसौखौ बैथिंजाय दामब्राया बैथिंजाय तुलिया खारना दंहैयो तुलिखौ गाइखेर सेरखांनानै एंगारना होफ्लांदों आरोना जोंहा मा होनोमोनलाय मोसौ थुखैखांबाय नोंनि खिन्थाना होयोबा लाव सारांदो नै फान्थाव जा बोसोर एरबाय था बिमा गायदे बायदि दा जा बिफा बलद बायदि जा इसर आं होननो रोंनायनिफ्रायबो मोसौ फिसायालाय मोसौ फिसानि लाव जा फान्थाव जा बोसोर एरबाय था बिमा गायदे बायदि दा जा बिफा बलद बायदि जा दाबो बिलाइजोंसो बुयो दा बे थाम्फैफ्रावसो जोंहानि मोसौआबो जा
बेबायदिनो जानि मोसौनि लांजायाबो गोलाव जा जिउआबो गोलाव जा जानि मोसौनि जिउआ गोलाव जा दिग्लि बिलाइ जा नोंनि जिउआबो गोलाव जा दिग्लि बिलाइनि बायदि फ्रि फ्रि Hey, बैसागुनि सल' दामनांगौमोनलै नोंनावबो र' तुले नांगोलैखो नोंनि जिउआबो गोलाव जा जेबो बेराम आजार जानो नाङा थाव फुननोसै दानिया र' मा र' र' लाव जा फान्थाव जा बोसोरै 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 बिमा गायदे बायदि दा जा बिफा मोसौ बिया मा संनो नागिरदोंहाय जालाङा दहाय आं हायाव जदोंमोन नालाय उनथिंजाय आंनाव हा नांलायना दं आरोना गस्लायाव जाब्बा जुब्बासोथार आंना भिडिअफोरा जेरै मेरै होखाथारो मोसौआ आंखौ बेहाय सौनो नागिरदोंमोन आरोना दौबाय थानो नागिरनायनि जोंहा आरो मासेया जि होयो बेखौनो जायो दानिया मोसौफोरखौ थुखैजोबखांनानै न' माला आलायनो नागिरदों दहाय माला सुनायखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ जोबोद गोलावबो जानो हागौ गुसुंबो जानो हागौ थेवब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुल वाच नायनानै हो बाथौआव थफैख्लब दिग्लिलिथि माला आलायदों बैसागुनि न' माला थुखांबाय दानिया न'खौ सुस्र'नोसै आङो आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय दा लोगोफोर आसायाव जि फुलांखादों ओइ खनानि सिबना लाबोनांगौ लागाय नों न'आव फुबाय सुनानै फुबाय आंनि बादि दै गिसि गानो बालायलाङोलै mana ini? Tuh. Jalan jam. Oमफ्राय न' लिरखांबाय आं दानिया ओमफ्राय बेयाव बिमाया खरजों माबा बानायनो नागिरदों फुंखा बेदर अमा बेदरजों फुंखा भाजा बानायदों पटेट' फुंखा भाजा
Này, cũng phải ạ. बेखौ आरो बिलाहि आलु आसा एम्फौ जानोसै बेखौ हराव जानो थाखाय दोनदों नै बेथिंजाय बिलाहिया रेडि जागासिनो संगासिनो दङ बेखौ आरो एवना जागोन फ्राय एवगोन गोजोन बेलासि सम दा जोंहा मोसौ गलियाव साथि लगायनो नागिरदों आइया जगार खालामगासिनो जिगाब माबा गुन्दै दोनफैदियो सुजाय Sweet. Ayo, jika lepas. साथिखौ लगायखांबाय लगायखांनानै दानिया गुन्दैखौ सावबाय जुजाइखौ सावबाय जिगाब होनानै नै फागा गोदान सावखांनानै नै माबा बावखांनानै मोसौनो गानहोबाय जोंहा फागा गोदान गानहोबाय जोंहा दिनै मोसौनो तुले नै तुलिया हमजा हमाखै इखो Đó, béo mới sao đồ mày nó này hả? Tôi nào tôi nào. Mai cũng không có thấy. Ý cô nó là thế nào? Vô nó nào lấy nào thế nào? Không phải lấy nào. 자 모장다리 모습하네. 이장이야. 이장이요. 미소 나기를래. 뚫리야 가자는 기드. Sapaklmby. 라타 크리스노? Rata Krishna. 이서 쿨룸네 라타 크리스노네 이사사 쿨룸 가시네. 빠. 신델 그걸 아파라요 쿨룸네야네.